दा बोथोरा ओरैबायदि मोजां अखा हागासिनो दङ नङा होमब्ला दा बेबायदि अखा हायोब्ला जोबोर मोजां जागोन फिजिकेल टेस्टआव मानोना सान्दुं गोसायाव फिजिकेल होनो गोब्राब जायो बेखौ गोबां कमेन्ट सेक्सनाव बुंगासिनो दङ दा जों सावरायगोन BTC फरेस्ट डिपार्टमेन्टनि फिजिकेल टेस्टनि एग्जाम आरो लोगोसे भाइभा टेस्टनि जाय नोंथांमोना नैबे बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मोननो हायो अफिसियेल सिलेबासखौ जों नायनोसै भाइभा टेस्टखौ जे फिजिकेल टेस्ट जोबनाय लोगो लोगोनो नोंथांमोननि एग्जाम आरो भाइभा मानोना फिजिकेल टेस्टआव काट अफ थांनाय नङा माने काट अफ लाया जायनो पास जागोन बेनो एग्जामखौ होनो मोनगोन दा बेखायनो जों थांगोन एग्जामनि प्रसेसआव मानोना फिजिकेल पास जाबाल' साख्रि मोना एग्जाम दङ बेनिफ्राय भाइभा टेस्ट दङ बेयाव पास जाबासो नोंथांमोना मा बेनो जाबाय साख्रि मोनगोन दा बेखायनो जों नायनांगोन दा जाय नोंथांमोना बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजोंनो मोनबाय थानो हायो दा गोबाव खालामा जों थांनो पर्टेलाव दायो जों फैबाय पर्टेलाव टेक्निकेल इसुनि थाखाय खायसे एडमिट मोनाखै नट फाउन्ड जागासिनो दङ नट फाउन्ड जादोंबा बारे ट्राइ खालाम बेनिफ्राय स्पेस होनाङा जि दङ बेखौ जेरै मेला आरो फन नाम्बारा बेखौ होबानो जाबाय दानिया जोङो अफिसियेल सिलेबासखौ जोङो नायनोसै दा रिलि डेट होनोबाथ' नोंथांमोना मिथिखाबाय 6 जुलाइनिफ्राय 24 जुलाइसिम आरो जायफ्रा मोननै पस्ट एप्लाइ खालामदों थ' नोंथांमोना ग्रेड 1 खालि थांबानो गांनै एडमिट लांफादो बेनिफ्राय सेम डेयावनो बे खनसेयानो जागोन माने कम्बाइन फिजिकेल टेस्ट जागोन आरो पस्टआ खम दे बेनिफ्राय काटअफआ एसे गोजौआव थांखासिगोन उपाय गैला मानोना कम्पिटिशना बारा मानोना टटेल केन्डिडेट्स होनोबा 52,000 बेवहाय एटेन्ड खालामगोन बिनि गेजेराव अलमस्ट 50,000खौनो लादो ओभारअल अके दा बिसोरो ग्रेड 1 आरो लोगोसे गार्डआवहाय माने इन्टारभिउखौ होगोन आरो नाथाय जोङो फिजिकेलखौ जोङो थाबायनांगौ बेखौ मिथिखाबाय आरो हरिनागुरि हाइ स्कुलनिफ्राय जागोन मेन सेन्टार पइन्टआ 26 जोङो हौवाफोरा हिन्जावफ्रा 16 4 घन्टायाव थाबायनांगोन एग्जामा 3 घन्टा जागोन 100 मार्क्स दङ नाथाय बेवहाय नेगेटिभ मार्किं गैया दे दा बेखायनो जोङो नायनांगोन 20 मार्क्स दङ आरो भाइभा टेस्टआव बे एग्जामा 100 मार्क्सआव मा सिलेबास फैगोन आरो जों बेखौ नायथारनांगोन होमबासो जोङो मा साख्रि मोनगोन लास्ट लेभेलाव नाथाय एग्जामा हले कम्बाइन जाया गार्डना एक्सट्रा बेनिफ्राय डिग्रिना एक्सट्रा जागोन दा बेखायनो जायफ्रानोखि ग्रेड 1 आव इन्टारभिउ होनो थांगासिनो दङ बे सिलेबासखौ फल' खालाम एग्जामा थाबनो जानो हागौ सेप्तेम्बरहालागै नोंथांमोना मा एग्जाम जानानै साख्रि मोनहैनो हागौ आरो दा बेखायनो बेयाव HS लेभेलनि कुइसन दानगोन एसे गोरा जागोन डिग्रि लेभेला साख्रिया अके माने SI लेभेला आरो हाई सेकेन्डारि लेभेलनि कुइसनखौ दानगोन होननानै बिथांमोना बुंदों अके इंलिश थागोन इंलिशाव मा थायो नोंथांमोना बेखौहाय इउटुबाव नायबानो जाबाय अके देन इंलिशा डाइरेक्ट साबजेक्ट इंलिश दङ बेनिफ्राय जिके थाबाय स्पेशल BTC एरियानि एन्ड आसामनि जिके थागोन बावहाय थ' नोंथांमोना BTCनिखौ टटेलि नलेजआ थाथारनांगोन आरो आसामनि मोनफा मोननै फैगोन देन जिकेआ कारेन्ट एफेयार्सफोरखौ जाहाथे नायो मा सोलिगासिनो दं प्रेजेन्टआवहाय BTCआव आसामाव आरो सेन्ट्रेलाव बेखौ नायबानो जाबाय बिनिफ्राय लजिकेल रिजनिं दङ बेखौ नोंथांमोना नायनांगोन एन्ड बेनिफ्राय एप्टिटिउड दङ बेखौ नायनांगोन आरो मेथ्स दङ अके मेथ्स दङ नै बे मेथ्सआ खिन्थु HS लेभेलनिखौ दानगोन माने कुइसना HS लेभेलनि जाहैगोन आरो एसे गोरा जागोन डिग्रि लेभेला दा बेखायनो जायफ्रानोखि SI लेभेलाव इन्टारभिउ होगोन बे होनाय सिलेबासखौ अफिसियेल बियो बे अफिसियेल माने होनाय बेखौ नोंथांमोना जाहाथे नायनानै प्रेक्टिस खालामबाय थायो मानोना एग्जामावसो बांसिन काट अफ माने एग्जामासो खम मोनो नालाय दा एग्जामावहाय काट अफ लागोन ना लाया बे उननि बाथ्रा अके नाथाय थांनाय बारावथ' गासैखौबो भाइभा होखादों थिग बिदिनो एबारबो होहोनो हागौ आरो भाइभा टेस्टखौ दा बे उननि बाथ्रा नाथाय सिलेबासखौ नायखादो आरो जायफ्रा डिग्रिनि HS लेभेलावबो एप्लाइ खालामदोंबा एग्जामखौ होनो हागोन फरेस्ट गार्डआवबो खोथा गैया दा फरेस्ट गार्डनिया क्लास 10 लेभेलनि खिन्थु दानगोन आरो नै मेथ्स लेभेल कुइसना क्लास 10 पासनिखौ दानगोन आरो सेम दङ नै नोंथांमोना नायदो सिलेबासा बे सेमानो बेखौ नाय जास्ट मेथ्सआ बा कुइसना 10 पास लेभेलखौ दानगोन आरो अके दा बुजिबाय नोंथांमोना बेनो जाहैबाय बेखौ फल' खालाम जुदि नोंथांमोना फरेस्ट गार्ड आरो लोगोसे ग्रेड 1 आव साख्रि मावनोबा एग्जाम क्लियार खालामथारनांगोन माने मोजां मार्क्स लानांगोन आरो 100नि गेजेराव अलमस्ट 80 प्लासखौथ' लाखानांगोन सोरबा थांनाय बाराव 90 प्लास लादोंबो होनना बिदिनो गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन दा बेखिनिखौ नायदो आरो लास्टआव जाहैबाय भाइभा टेस्ट दङ अके स' भाइभा टेस्टआव 20 मार्क्स दङ 20 मार्क्सआवबो नोंथांमोना भाइभा टेस्टआव 20 मार्क्सआवहाय 15खौ नोंथांमोना कभार खालामथारनांगोन मिनिमाम 15 कभार खालामथारनांगोन होमबासो काटअफआव सहैनो हागौ मानोना पस्टआ खम अके गोबां खम पस्टआ माने गोबां माने फाइट जागोन दा फिजिकेल टेस्टआव एक्चुअलि मेडिकेल टेस्ट दङ मेडिकेल टेस्टआ सिम्पल ओरैनो इसेबां माने आसाम पुलिस बादि लानाय नङा दा
जेरैहाय नकनि फाइल्सफोरखौ नायो ना आसाम पुलिसाव बेखौ नायनाय नङा दा बेवहाय नायोबा नै जास्ट माने 6x6 6x9 डिस्टेन्स भिजन बेखौ नायगोन कालार भिजनखौ नायगोन आरो अके दा बेखौ जाहाथे नोंथांमोना नायो आरो